volume of echo. 소리 정체가 안 보이면 이제 시간 잡아요. 전화됐나? नोंथांमोननि बे गहपुरनि फुकिला सिदाराव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। औ खोनादोंना बयबो? खोनायाखै? नोंथांमोननिफ्राय फिसायखौ गारना गुबुन हौवाजों खारनाय दंना गैया? दंना गैया? दंना गैया मादै? गैया? माथो खोनायो सनिफुरबायबो सोरबा उन्दै फिसाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारबाय होननायखौ खोनायो। थगायबावो गावस्रा। माने बे दानि जुगाव मबाइल जुग नालाय गैया भाई आयदा जोंहा बे फंबाया सानैल' दानदोंना गुबुन लांफानो हानाय नङा आरोखि उनावहाय खिथि औ जागोन औ माने हौवायाबो हिनजावखौ गारना खारो हिनजावाबो फिसायखौ गारना खारो नंगौना नङा दा मानो गारना खारो आं बिराद दुखु मोनो आरोखि अन्थाव बाथाव 5 बोसोर जानाय 7 बोसोर जानाय क्लास 6 क्लास 2 क्लास 5 फरायनाय गथ'खौ उन्दैखौ गारना खारो हिनजावफ्रा आं जा दुखु मोनो आरोखि आंथ' फिसायखौ हाबा लानो हायाना हिनजावखौसो हाबा लानो हायो हिनजावासो खारो दा उननो ओंखारलायलाङो आं हौवाखौ मिथिबाय जेनेबा हिनजावखौ फिसाय गारना खारोब्ला आं बिनि हिनजावखौ लानो हाबाय ओमफ्राय हिनजावानो बे फिसायखौ गारना खारोबा आंथ' फिसायखौ हाबा लानो हायाना दा उननो ओंखारलायलाङो आङो हौवाफोरखौ गारना खारजाबा नंगौ नङा आं मा सहाय होनो हानो हौवाखौ नङा होमबा बिदि आरोखि आं हिनजावबा हाबा लानो हाफिननायमोन बेस्रा खारजाबाय आंनो लानोसै होननानै दा दुखु मोनलायलाङो आं ओंखायनो हिनजावफोरखौ आं खावलायनो सानो जुदि इसिबां खारनायनि सम दंब्ला खारथारनो गोसोब्ला हाबानि साननै सानथाम उनावनो खारनांगौ मानो फिसा मोनखांनानै फिसा सानै मोनखांनानै गोदाव बादाव फिसाखौ गारना खारनांगौ जेनेबा दिनै हाबा जाबाय गाबोन नङाबा समफोर साननै उनाव खार मानो फिसा खारगारना खारनांगौ बे फिसाखौ सोलायनांगौ आरावनि हिनजावखौसो लांदोंमोन ना नोङो क'क्राझाराव औ बुजियाखै मादै ना खोनायाखै खोनायाखै दा खोनादों ओइ दावर बक्स भलिउम तो बराय दिया ना जिनिस फैनाय भल्टेज तो किमान भल्टेज तो अलप कम আছে না ভল্টেজ তো অলপ কম আছে মই জোর দিলে ওইটো নহব বাংলাদেশের পরা আনিলেও নহব আর কি জিনিসটো এটি আর কি মানে बै भलिउम माबा भल्टेजआनो एसे खमखा नालाय आं बेयाव हज्रिनानै गारामै सिलायब्लाबो बे खोनाहैनाय नङा आरोखि होमब्लाबो एसेबाबो खोनादोंना बेनिखायनो खारनोबा सानथाम उनावनो खार हाबानि सानथाम उनावनो सानब्रै उनाव खार बिदि फिसा फिसौ नागारना खारनाङा आरोखि मिथिबाय ओंखायनो हौवाफोरखौ आं खावलायनो सानो सेंग्राफोर हिनजावफ्रा गुबुन हौवाजों खारनो सम मोनैनि गुबुन हौवाजों खर' रायलायखोमानो सम मोनैनि साबा फिसा खांनांगौ बिदि सासे फिसा खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ बोसोरसेया मोदोमाव थांबाय मोदोमाव थानांगोन ना बोसोरसेया मोदोमाव थांनाय डक्टरनाव थांनाय माबानाय बे बोसोरसे थांबाय बोसोरसेया जोनोम जाबाय एफा उन्दै गथ'खौ गारना खाराथ' हिनजावफ्रा बिराद अनो फिसायखौ गथ'फोरखौ बिराद अनो ओरै होननाय खोनाबाय आं सानसेखालि एफा उन्दै गथ'खौ गारना आं बोरै थांनांगौ फाग्ला र' बोसोरथाम थाबाव होनो आरोखि माने गथ'आ आजादान बे समावबो गुबुन हौवाजों रायलायखोमाबाय एफा गोरलै गथ'खौ आरजादान गथ'खौ आं गारना बोरै थांनांगौ फाग्ला बोसोरथाम नेबाव ओरैबायदि साना उन्दैयाव गारना एखेबारे गोरलै आरजादानबा गारना खारा बिमाफ्रा जेब्ला 5 बोसोर 6 बोसोर जाबाय थाबायनो रोंबाय रायलायनो रोंबाय होमबा
लासो गानना खारो जारला जायो ओंखायनो साबा थांनांगौ अबसर मोनैनि जेनेबा नोंना बोसोरसेयाव थांबाय बोसोरनै आहार जाहोनाय बोसोरथाम स्कुलाव एसे दोनलांनाय थिखि आरोखि बे ओंखाम टिफिन लाना थांनो थाङा हिनजावफ्रा सा दोननो आयौ बेयाव मोजां फन रायलायखोमायो बिगुरफ्रा जा फन रायलायखोमायो सा दोनैनोबो आयै सोरनाबा हिनजावा दोनफैयाना फिसाया दोनफायो ओरै नायलायखायो साहायानो 1.5 घन्टा गाहाम साहाखौ लोङो फाग्ला बे साहा खापसे 1.5 घन्टा नांगौ नामा साहा लोंनायाव माने बै हिनजावाबो दोनफैसै ओमफ्राय हौवायाबो दोनहैसैना सोरनिबाजोंसो गोरोबखो ना माखो जायो ओंखायनो सासे फिसा खांनायाव गैयाबाबो साबाबो बोसोरबा नांगौ बोसोरबा बिनि उनावसो खारजायो दे गोसोआवला बोसोरबानि उनावसो खारो हिनजावफ्रा 4 बोसोर 3 बोसोराव खारा 3 बोसोराव रायज्लायनो रोङाना उन्दैफ्रा जै बोसोरबा जाहैबाय सन्देह खारनो हागौ ओंखायनो जै बोसोरबा जाबाय फिसाया सासे खाबाव आरो जै बोसोरबा जाबावबाय बेबो सासे खाबाव आरो जै बोसोरबा जाबाय बेबो सासे खाबाव थाङैनो 25 बोसोर फिसा खांनांगौ खारनो सम मोनै बेलाय बिदि आरोखि माने सबनि गोसोआवथ' हमथानो हानाय गावखौ धैर्य लाखिनानै दोनखायाना माबा माबि सानफ्राङो ओंखायनो साबाखा खारनायनि प्रब्लेम जानाय नङा बे आरोखि गाज्रि मोनाखै दा ओमफ्राय हिनजावफ्राबो खारा दे हौवाफ्राबो खारो फाग्लानि दाखालि बिहामजोखौ लाना खारबाय आं जा दुखु मोनबाय आङो मोनाखै दाबो हिनजावखौनो बेना फाग्ला फिसाला असेनि बिहामजोखौनो लाना खारबायलै नोंसोर खोनादोंना खोनायाखै आं जा दुखु मोनदों आंनो गैया दाबो बे फाग्ला मुलिसो हुखुमाखौनो माखासे सेंग्रा बरा लाबोनानै सानबाय आङो जा दुखु मोनदों आङो ओंखायनो हौवाफोरखौ जों सन्देह मोनबाय नोङो सोरबा हिनजावफोरनि फन फैदोंबा माबा मोनसे नों माजों सिगियो हौवाफोरखौलाय हौवाफ्रा गिया सिलाइखौबो गिया पिस्तलखौबो गिया बमा बारुदखौबो गिया जेखौबो गिया हौवाफ्रा लखा आरोखि नों हौवाजोंथ' फिसाइजोंबो बुलायनोबो हाया ओरैबा बिखायाव जोबाथाय नुसिखागोन नोङो नंगौ नङा नों माजों सिगिनो जै न'खरनिफ्राय फिसाया खारबाय मा मावना जाबावनो इनकाम सर्सा बन्द सावले बन्द मावहै बन्द तेल सेल आगुन सागुन सब बन्द आजिखालि नों खारबायबा माथो जीबने नष्ट मामा जीबने बेदना हয়ে যাব আর কি হই না নয় বন্ধু হই হসা